लोगोफोर, दिनै आं मोनसे काहानि लानानै फैदों। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिगोरनो थाबाय। दिनैनि बे काहानिया सासे सेंग्रा आरो सासे सिख्लानि। बिसोर सानसे समाव सानैजों बहुद मोजां मोनज्लायोमोन। नाथाय समजों लोगोसे बिसोरना ब्रेकआप जालांबाय। दिनैसिम बिसोरना ब्रेकआप जानाया बोसोरसे जाबायमोन। सेंग्राया जेब्ला गावनि वाट्सएपखौ खेवनानै नायो, अब्ला सिख्लानिफ्राय फैनाय मेसेजखौ नुनो मोनो। सेंग्राया बे सिख्लानि मेसेजखौ नुनानै बाददावखाङो। बियो लासै लासै बै सिख्लानि मेसेजखौ नायना गोदोनि खोथाफोरखौ गोसोखाङो। बियो सानो सानसे सम बे सिख्लाखौ गावनि जिउनि खालामनो, बे सिख्लाजों अरायसम थानो। बेखौ सानै सानै बिनि मेगननिफ्राय माब्ला मोदै गलांखो बियो गमखौनो मोनासै। अब्ला बे समावनो सेंग्राया जेब्ला सिख्लानि स्टेटासखौ नायो, अब्ला नुनो मोनो जे बे सिख्लाया बेलेग हौवाजों थानाय। बेखौ नुना सेंग्रानि गोसोआ बायग्लिलांबाय। बियो बे समावनो बै सिख्लानो रिप्लाइ खालामो जे आं बिराद खुसि नोंनि खुसिखौ नुना। आं इसोरनाव आरज गाबो जे नों नोंनि मोजां मोननायजों जेब्लायबो खुसियै थानो हाथों। अब्ला बे समाव सिख्लानिफ्राय थेंक इउ होनना रिप्लाइ फैयो। बे सेंग्राया गावनि फनखौ अफ खालामो, ओमफ्राय गोसो सिङाव सानबाय थायो जे बे सिख्लाया सानसे समाव एसेबां मोजां मोनोमोन। नाथाय सिख्लाना समजों लोगोसे मोजां मोननायाबो सोलायलांबाय। लोगोफोर, मोजां मोननायाव बांसिनानो बिदि जायो। जेब्ला जों सोरखौबा मोजां मोनो, अब्ला जों बिनि थाखाय बहुद इम्परटेन्ट जायो। नाथाय जेब्ला मोजां मोननाया जोबो, अब्ला जोंना बिनि जिउआव जेबो भेलु गैयि जायो।